जिथु दिनैसिम रेलि जादों बे रेलियाव रायजो राजानि जिथु समर्थन माने आसा खालामनायनिख्रुइ बांसिन एकदम रायजोफ्रा एखेबारे गोसो गोरबोजों बिपिएफखौ लुबैनानै आरो इउपिपिएल नि जिथु माने सरकार जिथु मिसलिया सरकार बेनि सायाव जिथु माने गाज्रि मोननाय आरो जिथु खब जिथु माने असन्तुष्टिनि जिथुनाखि खब बे खबखौ रायजो राजाफ्रा एकदम दिन्थिफुंनानै दिनै बिपिएफनि जिथु रेलिफोर बे रेलिफ्राव लैहोर नुजाफैदों बेनि खारनानो जाहैबाय जिथु इउपिपिएलनि जिथु सरकार बे सरकारनि सायाव खुनु रायजो राजाफ्रा सन्तुष्ट जानो हायाखै लुबैनाय बादि खामानि मावनो हायाखै आरो बिथांमोना रायजो राजानो होनाय खोथा मथे खुनु धरनर खामानि मावनो हायाखै बिथांमोना गोबां खामानि मावनो हागौमोन किन्तु बिथांमोना खामानि मावनायनि इच्छा गैया जेरै बिथांमोना दिनैसिमबो जिथु बिटिआर सुक्तिनि 10.1 नि जिथु स्पेशल पेकेज बोसोरथामा जोबलांबाय बोसोरथामावबो 500 कोटि जिथु बाजेट बे बाजेटआ एल'केसन दङमोन किन्तु बोसोरथामावबो दिनैसिम बिथांमोना स्पेशल पेकेजनि जिथु फैसा नट ए सिंगल कइन बिथांमोना बाहायनो हायाखिसै आरो जिथु एनेक्सार 2, 3, 4 बेयाव होनाय जिथु प्रजेक्टफोर बे प्रजेक्टनि मोनसेबो एप्रुभेल लानानै बिथांमोना खामानि स्टार्ट खालामनो हायाखै बेनिफ्रायनो जों बुजिनो हायो दे बिथांमोनहा खामानि मावनायनि इच्छा गैया इच्छा दंमोनब्लाथ' बाजेट एल'केसन दंमोन जथेस्थ' स्कप दंमोन भारत सरकार असम सरकारा गावसिनि कमिटमेन्ट मथे बिटिआर सुक्ति मथे बिथांमोना जेखौ हरनो होनदों बेखौ हरनो थाखाय बिथांमोना बाजेट एल'केसन खालामदों स्टेट गभर्नमेन्टआबो असेमोन आरो सेमोन मोननै बोसोराव माने फ्राय 200 crore बिटिसिनि स्पेशल इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपनि थाखाय माने फैसा हरदों 2021-22 50 crore 21-22 माने 150 crore फ्राय 200 crore स्टेट गभर्नमेन्टआ बाजेट एल'केसन खालामखांनायनि उनावबो बिटिसिआ मोनसे प्रजेक्ट देखायनो हाया आरो दिनैसिम बिथांमोना बे 150 कोटिनिफ्राय थाइसेबो फैसा लाबोनो हायाखै आरो बिथांमोना 150 कोटिनि गेजेराव दिनैसिम मोनसेबो प्रजेक्ट एप्रुभेल खालामनानै खामानि स्टार्ट खालामाखै मानि थाखाय हायाखै ना नोंथां माने अजग्य बिथांमोना मावनो हानायनि गोसो गैया बिथांमोना जग्यता गैया खामानि मावनो सिस्टेमखौ बिथांमोना दिनैसिम माने सोलोङाखै आरो खामानि मावनायनि इच्छा गैया आरो अजग्यखायनो बिदि नोंथांमोना मोनसे खोथाखौ खोनाब्ला आरो आसुरित मोनगोन जिथुनाखि बड'लेण्ड मुभमेन्ट जायफोर बड'लेण्ड मुभमेन्टआव मुंख्लं जाबाय 2626 जन बिथांमोननो आरो एनडिएफबिनि जायफोर 35 बोसोर माने दावहायाव जिउ गोमानांबाय बिथांमोननो 5 लाख बोसोराव जिथुनाखि कमिटमेन्ट दङमोन बै आगोलनि गभर्नमेन्टनि समावबो दङमोन आरो 400 जननो होखांखाबाय दा आद्रा थानाय मुंख्लंफोरनो होनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ बाजेट प्रभिजन खालामदों नै थांनाय जिथुनाखि 22-23 नि जिथु बाजेट माने सेसनाव फाइनान्सियेल इयार बेवहाय 25 कोटि थाखा दङमोन बिनि आगोलाव 10 कोटि थाखा दङमोन 10 कोटि आरो 25 कोटि 35 कोटि बे 35 कोटि थाखानिफ्राय नै बिथांमोना थांनाय एप्रिल मासाव मात्र 193 जननो 193 मुंख्लंफोरनोल' फैसा होनो हाबाय जेराव नोङो 500 आरो ओरै 200 नङा होमबा 700 मुंख्लंफोरनो होनो हानायनि थाखाय मुंख्लंफोरनो 700 जन मुंख्लं परियालनो एक्सग्रेसिया होनो थाखाय गभर्नमेन्टआ बाजेट प्रभिजन खालामनानै दोनदों थफ्ला जुनानै दोनखानाय थाखाखौबो बिथांमोना लाबोनो हायाखिसै आरो बिथांमोना मात्र 193 जनल' मुंख्लंफोरनो होनो हाबाय दा जोङो बिथांमोनखौ बेखौ बुङोब्ला बिथांमोना बुङो जोंहा लिस्ट गैया मानो लिस्ट गैया जोंहा
2626 जन बै बड'लेण्ड मुभमेन्ट एबसुनि मुभमेन्ट आरो बिएलटिनि मुभमेन्टआव अलरेडि जोंहा स्क्रुटिनाइज्ड मोनसे लिस्ट दंखायो बिनिफ्राय होनो हायो आरो ओमफ्राय दा जिथुनाखि एनडिएफबिनि जायफोर जिउ बावलांनाय बेखौ पुलिस भेरिफिकेसन खालामगासिनो दं एज पार पुलिस भेरिफिकेसन बिथांमोननोबो 5 लाख रांखौ होनाय जागोन खिन्थु बोसोरनैयाव बिथांमोना मात्र 193 जननोल' होनो हाबाय आरो बेफोरनिफ्रायनो बुजिनो हायो जे बिथांमोनहा माने खामानि मावनो रोङा उदाया बिथांमोना खामानि मावनो बेनो प्रमान आरोखि आरो दिनैथ' लाजिथावथाव बाथ्रा जाहैबाय जे राकेश ब्रह्मआ माने सिं माने बिपिएफखौ रायो साला गावहा दिनैहाय माने इउपिपिएलनि फिरफिला गायनानै माने दिनै बिपिएफनि गणसभा पदजात्राखौ वेलकाम खालामदों सार बिथाङा बुंदोंमोन बिराद सैथान मानसि बियो 100 जनसोल' मानसि जागोन होननानै बिथाङा बुंदोंमोन बेलाय बिनि रावखौलाय माथो होननांगौ रायजो राजायानो नुबाय दा बेबादि बुंनो नाङा माने सिमा बारनायनि खोथा बुङोब्ला रायजो राजाजों गावनो लाजिनांगोन नङा होमबा दिनैनि जि रायजोफोरनि बाहागो लानाय बिनिफ्राय नोंथाङा मा बुंनो सानो बे राकेश ब्रह्मआ गैला नेक्स्टआव जिर' जोंना बिपिएफआ एमसिएलआ देरहाबाय बेनो फाइनाल नेक्स्ट इलेक्सनाव बिपिएफआ देरहाबाय दिनैनि गणसमाबेशआ प्रमान होबाय राकेशआ नेक्स्टआव जेनबाय बेनो फाइनाल गोजोनथाव खौरां बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार मेरिडियान किया मटर्स श'रुमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआव थांनानैबो नायनो हागोन